Hello everyone, Bidin vlog YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं। लोगोफोर भिडिअ बानायनाया आं जोबोद गोबाव जाबायमोन। दिनैबो बानायनाय टारगेट गैयामोन, अब्लाबो बानायनाय जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। दायो जों थांगासिनो काजलगाव मोनसे पार्सनेल खामानि दं। बे खामानिया साक्सेस जाखांबाथाय जों थांगोन क'क्राझाराव। दायो जोङो बिजनि बारबोबाय। जा अखा हादोंमोन दिनै, बेनिखायनो माखासे भिडिअखौनो खालामनो हायासै। अखा दसे गारबा खालामनाय बेखिनिल' भिडिअआनो। दायो जोङो आइ दैमा मोनफैबाय। गोबां बाना गिदिर जायो बे दैमाया। नै नाय नोंथांमोनहाबो बाना गिदिर जानानै बिजनि एरियायाव लोमजोबो बे दैमाया। दिनैबो देरनायसै एसे नै। आंनि फार्स्ट टाइम मट' ब्लग बे भिडिअआ लोगोफोर। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला अन्नानै निमाहा होदो। दायो जोङो काजलगावनिफ्राय डाइरेक्ट क'क्राझाराव फैबाय। अखा गैथ'आ बे समाव, बेनिखायनो भिडिअ खालामबाय। दायो जोङो फैनानै बड'लेण्डनि नायल' जाल' गंसेल' इउनिभारसिटिखौ मोनफैबाय। बे जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि। नै दासो बानायगासिनो माखासेखौ। माखासे नोंथांमोनहाबो सोरबाफोर मास्टार डिग्री खालामनो गोसोबा बेयावनो खालामफैनो हागोन। दायो जोङो बिनिफ्राय ससे थांबानो जों थांगोन जायगाखौ मोनसिगोन। जों जेराव फैदोंमोन बे जायगाखौ। नै बेनोमोन जों फैनाय जायगाया। दायो जोङो न'आव थांफिननोसै। बेयाव जोंनि आदाया रुम भारा थायोमोन। बेबो बे बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो मास्टार डिग्री खालामगासिनो। लकडाउननि सिगांनिफ्रायनो न'आव थाहैनाय, बेनिखायनो रुमनि अबस्थाखौ दिनै नायनो फैदोंमोन जों। दायो थांफिनसै। गंनैबो पालसारफ्रा हेभिसिननिफ्राय गारिया इयो आरो सा दामिसिनबो हेभिसिनबो साखा जामबाय खोमा। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो आरो नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गारिनि अबस्था हाथाय गैला खोमा। खोमा टायरानो खारजेननोसै नै लादाखनि बायदि मोनलायदों एसे। लादाखआव थांनाय लादाखनि बायदि मोनलायदों नामा? टायरानो सिक्स जाबाय।